खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय बर'नि गासै माहारियारि आफादनि जथायै बानजायनायाव रंजालि बैसागुनि खाम सिफुं आरो सेरजानि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा फोरोंथाय होनाया 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै दिनै 12 एप्रिलाव जोबनानै थांबाय। मख'जाथावदि सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय बर'नि गासै माहारियारि आफादनि जथायै बानजायनायाव बेसेन नाङै फोरोंथाय होनाय मावबादायाव फोरोंगिरि महरै फोरोंथाय होदोंमोन क'क्राझार जिल्लानि हायेन बसुमतारी बिथाङा। दिनैनि जोबथा हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि लकेन बसुमतारी। हाबाफारियावनो बाहागो लाबावो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि लोगो आफादगिरि भारती हाज'वारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बोसोनगिरि बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लाना जाफुंसारहोयो। दिनै आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों नैबे सिमेन्टसापुरि हालामाव आं गिबि खेब खाम सिफुं सेरजा बेनि फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरि महरै आं फोरोंनो फैदों आरो आं बेखौनो बुंनांगोन दि जे नैबेहाय माखासे हारिमु लेभेलाव जोबोद खाथि सोमोन्दो थानाय माखासे सुबुंफोर दं आरो बाहाय आं मिथिनाय बायदिब्ला गोदोनिफ्रायनो बे सिमेन्टसापुरि एरियायाव हारिमुजों जोबोद सोमोन्दो लानानै बेफोरबायदि मावबादा हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो बिथांमोना जे आंखौ बाहाय फोरोंगिरि हिसाबै लिंहरदों आं जोबोद गोजोननाय मोनदों बेखौनो फोरोंनो मोननानै आरो आंनि जा रोंगौथि आं जा एसे रोंदों बेखौनो बे एरियायाव फोरोंनो मोननानै आरो आंनि रोंगौथिखौ गालांनो बा इयुन जेनेरेसननो फोरोंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खौरां नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव फैगौ रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ गासैनिसिमबो बावहरग्रोबाय। दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जोंनि बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुं सेरजा 12 साननि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बे मावबादायाव फैयै फैयै दिनै जोबथि हाबाफारि बे हाबाफारियाव दिनै जानानै थांबाय। बे समाव जोङो जोबथि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां लकेन बसुमतारी बिथां लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां भारती हाज'वारी बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जों हांख्रायनानै लाबोजानाय 12 साननि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मावबादानि दामजु फोरोंगिरि मानगोनां मुस्रि हायेन बसुमतारी बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा बेन्दोङाव थानाय गासै बर'नि माहारियारि आफादफोरनि जथायै बानजायनायाव दिनै फोरोंथाय मावबादा बे मावबादायाव बाहागो लानो हानाय जोंनि सिमेन्ट दख'रानि बेन्दोङाव थानाय गासै जोंनि बर' गामिफोरनि माखासे बाहागो लागिरि सोलोंगिरि बिथांमोन। बे समाव जों बेखौनो बुंनो सानदों दिनै 1 अक्ट'निफ्राय जागायनानै 12 एप्रिलसिम जाय फरायसा सोलोंसा बिथांमोना दिनै बाहागो लानानै नैबे जोंनि जाथुनाखि दामजु खाम सिफुं सेरजा बेखौ सोलोंनानै दिनै फैयै जोबथिसिम सोलोंनो हाबाय। बिथांमोना फैबाय थानाय समावहाय जाथुनाखि दिनै फोरोंथाय होनाय समावल' बेखौ दामनानै थाया, फोरोंथाय होनायनि उनावबो बिथांमोना गावनि दामनायखौ जाहाथे गोजोर खालामनो हायो, गोरों मोनसे गावखौ जिउ खुंनो थाखाय हायो, बेनि थाखाय बिथांमोना गाव गावनि न'आव थानानैब्लाबो जाथुनाखि सोलोंफैबाय बै सोलोंनायखौ प्रेक्टिस हिसाबै बिथांमोना सानफ्रोमबो सोलोंबाय थानांगोन, दामनो सोलोंनांगोन। बेखौ जोङो दख'रा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। लोगोसे जोंनि दख'रा आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि जा जोंनि थांखि आरो नोजोर बे थांखियारि नोजोरा जे दिनै फेलें जानानै थाङा, जाय बिथांखौ लाबोनानै जों दिनै फोरोंथाय होफैबाय बै फोरोंथायनि होलांनाय माखासे समफोरा ओरैनो थाङा। फैबाय थानाय समाव जोंनि सोलोंसा बिथांमोना बे फोरोंनायखौ गोसोआव लानानै जाय थांखि आरो नोजोरजों हमजोबनानै इयुन जोलैनि थाखाय इयुननि थाखाय जोंनि बर' माहारिनि थाखाय हारिमुखौ फोथांना लाखिनो हायो बेखौ जों दख'रा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा जथायै 12 साननि जा मोनसे बैसागुनि दामनाय मावबादा हाबाफारि बे हाबाफारिनि दिनै फोजोबनाय सान। बे फोजोबनाय सानाव दान्दिसे फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद
सिमोन प्राइमारि बर' थुनलाइ आफाद सानजा सानजारि सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद सिमोन दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद सिमोन दख'रा प्राइमारि एक्सटेन्डेडनि प्रग्राम जों जथायै जा मोनसे 12 साननि बैसागु मावबादा फोरोंदोंमोन बियो जोबोद गोजोनथावना जादों आरो बेयाव जोङो फोरोंगिरि हिसाबै क'क्राझार जिल्लानि हायेन बसुमतारी मानगोनां फोरोंगुरु सारा फोरोंफैदों दा बेयाव जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय माखासे हौवासा हिन्जावसा खाम सिफुं सेरजा 187 सा बाहागो लादोंमोन दा दिनै बे 12 साननि गेजेराव जा मोनसे जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय सोलोंसा फैदों बे जोबोद गोजोनथावना आरो उन समावबो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव जाखांफुनाय लाइमोनफोरा सोलोंथाइजों लोगोसे बिदि हारिमुखौ सिगाङाव लांफाबाय थागोन बेखौ मिजिंथिदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों दख'राफोरा उनावहाय बिदिनो खौसे खामानि मावगोन बेखौ मिजिंथिदों आरो फैगौ गोदान बोसोर बैसागो बोथोरनि गासैनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिबाय आरो गोदान बोसोरखौ बयबो ज' ज'यै मोजाङै बरायो बेखौ आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। सोलोंगिरिफोरा गोबां खमायलांनायखौ नुनो मोनदों बेनि सायाव मा फोरमायगोन? सोलोंसाफोरा गिबि समाव बाहागो लादोंमोन नाथाय माखासे एंगारनो हायैनि जाहोनाव माखासे सोलोंसाफोरा खमायदों जानो हागौ जाहाथे बिसोरो उनावहाय बिदि जाया मानोना जिखिनि गावनि रोंनाय बे रोंनायखौ सोलोंनो गोनाङाव नोङो खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामबासो बिनि फिथाइखौ मोनगोन ओरैनो सा साराङै नाजायोबा बे मालाबाबो जाफुंसार जानाय नङा बेखायनो आंनि खावलायनाय जाहाथे उन समाव जोंनि सोलोंसाफ्रा जाहाथे बेबायदि खालामा गिबिनिफ्राय जोबजासिम सोलोंथाइ लागोन बेखौ मिजिंथियो। फरायसा लाइमोनफोरा मा बेबायदि हाबाफारिखौ मोजाङै सोलोंनो हायोब्ला इयुन समाव मा मुलाम्फा जागोन? जोंनि लाइमोनफोरा बे माखासे जोंनि हारिमुनि आयदाफोरखौ सोलोंना लानो हायोबा जोंनि बर' हारिनि थांना थानायाव बर' हारिखौ बुहुमाव गोसारहोनायाव जोंनि मोनसे बे सिनायथि मोनसे हारिया थांना थानोबा बेनि राव थुनलाइ हारिमु थानांगौ बेखौ इयुन जोलैया जाहाथे आवगायलांबाय थागोन आरो जोंनि बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोनगोन बेखौ मिजिंथियो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडियोलजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डियोल'जि गैस्ट्र'न'ल'जि यूरोल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफि OT थामहिनबा अपारेटिं थियेटार ICU आरो NICU PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि C सेक्शन्स गल ब्लाडार स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।